guys, खुलुमबाय दिनैनि मोनसे गोदान भिडिअ बयखौ बरनाय बावनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दं बयबो दिनै पिकनिक जादों नङा होमबा दिनैथ' 31 जानुवारि ओमफ्राय नै दा जोंहाबो थांनो नागिरदों कल'नि सिङाव जोङो जागोन आरो कल'नि सिङाव पार्टि दङ दा ओंखारना फैबाय आं कल'नि सिङावनो दंफैखायो आरो आङो लोगोनाव ओमफ्राय बियो ओंखारगासिनो दा ओंखारखांनानै थांनोसै नोंथांमोना बिदिब्ला नायलांबाय थादो रेडि ना थांनो थाखाय सुजुआबा गोदान गोदान गाननानै थांसै थांसै फैदो थांसै फैदो फैदो एयो ए फैदो चलो नानी जी थांसै फट' नो फट' लानो मोनथिबावलायसो वा फट'नो थांसै फट' लानो थांसै थ' एयो थांसै जोंहा दा सुजु बा बाजाबाय माथो इलाय लारि लारि थांगासिनो नै थाबायगासिनो जोङो थाबायगासिनो साथामजों सुजुआ दसेनि फोथाखौ खोमालायबाय आरोलै मालाय फट' होननानै रोंबावो मिथिबाय फट' साफायनो बियो दाना जारलाखा थांगासिनो थांनानै दा खोन्थागासिनो र' सफैबाय सिङाव हाबनोसै हाबनोबो लाइन पार्टिनोसै नै लाहे लाहे लाइन पार्टिखौ लायनांगौ नामा नैबेयाव माबा स्टिकार होनो नागिरदों नामा दा नायजिङा होबाय बेलটো खालि अकमान লৈ লও नै मामा जानबा फ्रेस आलु आथा खालाम आथासिना बोखारलाय नै इयाव नांदों जेबो नङालै सेजिरानि लाबा टिकेटखौ लाबा लाखानोसै नांला मोजांसिना दोनदो बबेबा बेगाव फुसका जानो फुसका ओइ जा दं जागोन र' एसे समनिबो इंगासारि Sridhar, thank you so much. Sridhar voice to खूब धुनिया और Sridhar खूब धुनिया के आमार মাজত উপস্থিত হলহি মাত্ৰ আৰু দেখা নাই বেনি সাকত একেলগে নাচিম গাম আনন্দ ফুৰ্তি গৈ আছো ৰ সেইবাবে সকলো সাজু হৈ ল নাচিব কিন্তু ফুচকা জানে पुस्का এই মানুহ নাই তাত ময়ে বনাই দিম নানি যাইবা অকণমান কফি খাই ল'ব বিচাৰিছে সোনকালে খাই পেট খাগৃহৰ ভিতৰত বহিব দেই Langsay. Sabay. Lưng đợ. Coffee langsay. What is hasilnya?
Bilai. Antai legasino. Ayo bonfire jagasino. Manda? Isi singkring bonfire. Buat dinner pisat. Oh, kau bisa sakai lah. ओंखाम जानो नै मानसिफ्रा नों जानोसै ओंखाम ओइ কাহি পালে আগত নিমন্ত্ৰণ জনাইছো আমাৰ সকলোৰে হৈ এয়া আপোনালোকৰ সন্মুখত শান্তিপ্ৰিয়া হাজৰিকা তেখেতেও সেৱা কুপ্তা নাই জানা এই পনীৰটো দে লাকমণি নাকবই মই দি দে बोरमा ভাড়া নিদিব সাইডত দিব দি দিয়ক জলাবাজি দে जानोसै बोरो मालिका देलाय देखायलाय बोरमा दाउ पनिर ना स्टिमाव होनाय जानो दे गोथाव मोजां ना दे मारै गोथाव सासे दासो जिरायनो फैदों नै ना गोथाव Lakendra goथाव
পিছে আমি এতিয়া প্ৰৱেশ কৰিম 2024 বৰ্ষত সকলো অকণমান ওচৰলৈ আহিব লাগে তো আমি ওলোটাকে কাউণ্টডাউন ষ্টাৰ্ট কৰিম নহয় জানো 10ৰ পৰা ষ্টাৰ্ট কৰিম আপোনালোকে মোক কৈ দিব কেতিয়া আৰম্ভ কৰিব লাগে মোৰ লগত সবে ক'লে হ'ল 10 9 8 7 6 5 4 3 2 1 and happy new year সকলোকে নৱবৰ্ষৰ আন্তৰিক শুভেচ্ছা শুভকামনা Happy New Year! So guys, Jopai, Happy New Year to all of you. Happy New Year, Happy New Year to all of you. Hi, hello. Happy New Year and Rani viewers for now. Happy New Year 2024. Ay, bao lại vậy. 23 nữa chẳng lấy ra nữa. Or se jade na no 23 Happy New Year, Happy New Year. Happy New Year, बयबो मोजाङै New Year निफ्राय गोदान resolution लानानै मोजां आवगायलांदो. Happy New Year once again. And good morning. Good morning जाबायथ' आरो 1 बाजिबायना. बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै. नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन. दिनैनि थाखाय बाय बाय. Love you all.